नोंनि मिस कलखौ नुनानै सानबाय आं नोंसोरबो निग्रु हौवा लानो सानदों नामा? निग्रु हौवा जिबनाव जालाखा समबाराव लांना मंगलबाराव गथाय जागोनबो ना। खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो आंनि बिदैमारि इउटुब चेनेलावहाय बरायहरलायबाय आरोना लोगोफोर गोसो गोरबोजोंहाय। आरो दिनैनि मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायनाय थाबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै। लोगोफोर, जोंनि बर'लेण्डआवहाय हांगारनि अखा हागासिनो ना लोगोफोर। गोबाङानो नुखाबाय जानांगौ लोगोफोर, फेसबुकबो लाबानो नुयो आरोना दासान्दिहाय गोबां भाइरेल जागासिनो दङ। हांगारनि अखा हागासिनो दङ जोंनि बड'लेण्डआवहाय। रिल्सआव होदों आरोना लोगोफोर, निग्र हौवाजोंहाय बर' हिन्जावजोंहाय। बेनिनो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर आङो। नोंथांमोनहा नैबे रिल्सखौ नायनानै लागोर, ओमफ्राय आङो दसे उनावहाय बुंलांगासिनो दं आरोना लोगोफोर। बिदिबा नायलांग्रोदो नैबे रिल्सखौहाय। लोगोफोरा नांगौबा बाइक गारि जेबो होआ, लोंनायावल' मालाबा लेंनो बावा मानोबा। लोगोफोर, भिडिअखौथ' नुखाबाय जानांगौ लोगोफोर ना। नुनानै माबायदि मोनदों? बर' हौवायानो जोब्बायना लोगोफोर, बिसोरनि थाखाय आरोना, गासिबो बुङाखै दै, गासिबो सिख्लाफोरखौ बुङाखै। नैबे माखासे सिख्लाफोरनि थाखायहाय बर' हौवायानो जोब्बाय आरोना। संसार जानायखौ बिसोरो बुजिथ'वाखै, संसारा मा जिनिस। जेला संसार जागोन अब्लासो बुजिगोन ना लोगोफोर। संसाराव जायोब्ला सानसेबाबो संख्रि बानलुनिबाबो मोनसे नङा मोनसे दावरावासो जाखायोना, सानसे नङा सानसे। बे समावसो बुजिगोन आरो बिसोरो बर'नि अननाया माबायदि, गुबुन जाथिनि अननाया माबायदि। बै समावसो बुजिहैगोन, दा गोदान समावहाय बुजिया। हाबा जाखानाय ना हाबा जाथ'वाखै, ना बयफ्रेन्ड ना बेस्ट फ्रेन्ड, बेखौथ' हमनो हाला लोगोफोर। जिखुनु जाया नुखाबायना भिडिअखौथ', माबायदि हांगारनि अखा हागासिनो दङ। फेसबुकबो लाबानो नुयो आरोना लोगोफोर। जेला संसार जायो अब्लासो बुजिगोन बिसोरो, दा संसाराव हाबथ'वाखै नालाय। जिहेथु हाबा जाथ'वाखैबो जानो हागौ बिसोरो। जेला हाबा जायो अब्ला बै समावसो बुजिगोन आरो जोंनि बर'आनो साबसिन मात होननानै बुंहैनांगोन बै समावहाय। जोंनि बर'नि अननायखौ सिनायाखैना बिसोरो। लोगोफोर, बेनि सायावनो जोंहा आदा जन खार्जियाहाय मा रिप्लाइ होखो नोंथांमोनहा नायलांदो लोगोफोर। भिडिअखौ जोबजासे नायाबा बुजिनाय नङा, नायलांदो। आं देखायलांगासिनो दङ आदा जन खार्जिया मा रिप्लाइ होदों बिनि सायावहाय, नोंथांमोनहा नायलांदो आरोना। गुड इभिनिं अल, खुलुमबाय बयखौबो। थारमाने आङो दा फेसबुकआव बुहुत माने माखासे फट' माखासे भाइरेल माखासे बुस्थु नुगासिनो। दा बिनि सोमोन्दै आं बुंनो नागिरदों आरो दा माने दा फेसबुकआव खुलिबानो नुयो माने अरिअ बिस्कुटनि, बुजिखाबायना? अरिअ बिस्कुट। अरिअ बिस्कुटआ माबायदि जायो मिन्थिखायोना रायजोफोर? आं खोन्थानो नैबेलाय अरिअ बिस्कुटआ नैबे बेलाय। थारमाने ओरै गोसोम ओरै गुफुर, डेट मिन्स ब्लेक एन्ड व्हाइट। थारमाने आं फेसबुकआव नुगासिनो सासे हिन्जावजों, सासे बर' हिन्जावजों, सासे निग्र'जों मोनसे गावसिनि रमान्स गेलेनाय मानाय मोनसे माबा नुगासिनो आङो, भिडिअ नुगासिनो। दा ओरैबायदि लासिं सिं, जोंनि बर' मानसि जोबदोंमोन नामा? थिगासे नों मोजां मोनलायलायबाय, नों मोजां मोनलायलायबायब्रा निग्र' हौवाजों, नों ससियेल मिडियाआव होनांगौ मा दरखार? मा दरखार? मा देखायनाय जाखो? मा रिल्स बानायनाय जाखो? नोङो मोजां मोनलायदों प्राइभेसियाव लाखि, प्राइभेटआव लाखि। मा देखायनाय जाखो बियो? लाजिनो रोंला। अरिअ बिस्कुट रायजोफोर, अरिअ बिस्कुट ब्लेक एन्ड व्हाइट भाइरेल जागासिनो फेसबुकआव। Shame on you, shameless, bullshit man, bullshit. लासिं सिं जाबाय मिथिबायना? बेसेबां बुंबावनो, बेसेबां मानो? मा जालांखो जेनेबा, मा जालांनो हमदों? What's going on, man?
आसुरित माबा बारानिफ्राय बारासो जालांगासिनो आंथ' सानबाय दहाय आं सानदों बे रिल्स बानायनायाव अरिअ बिस्कुटसो नंदोंमोन आङो मोजां नायबा मानसिसो माबा बिस्कुटनि एडभार्टाइज होदों बादिसो मोनदोंमोन आं ओमफ्राय मानसिसो ब्लेक एन्ड व्हाइट होत्स लासिं सिंनो बुलशिट मारबा मोनजोब्बायलां गावखौनो गाव मा सानो नोंसोर बुंहरदो दे रायजोफोर आरो लोगोफोर नैबे आब'नि रिप्लाइखौबो नोंथांमोनहा खोनासंलांदो आं देखायलांगासिनो दङ नैबे आब'आबो मा बुंदों मा रिप्लाइ होदों खोनासंलांदो आरोना नायलांदो जोबजासे भिडिअखौहाय आं देखायलांगासिनो लोगोफोर बिनानाव सनाफोर जारुमोन नोंसोरो मा नोंसोरबो निग्रु हौवा लानो सानदों नामा निग्रु हौवा जिबनाव जालाखा समबाराव लांना मंगलबाराव गथायजागोनबो नांगौबा हौवा मोनथाराबाबो बर'फोरखौनो ला जुमाय फाग्लाबाबो ला बुलाबायबाबो ला जेबो नङा हिनजाव थैजानाय हिनजाव खारजानायबाबो लानांगौ बर'फोरखौनो मालाय हाजारफोरखौ लानानै माथो होखारजानायल' नुयो बुथार जाबाय बायनायल' नुयो दानिखौ माबाजों निग्रु हौवाजों रिल्स बानायनाया आराम नायलायबाय आं मा जोंनि बर' हौवाफ्रा बिदि रमान्स खालामनो रोङा नामा बिदि फट' साफायजानो रोङा नामा नोंसोरदि खालि निग्रु नागिरगासिनो समबाराव लांना मंगलबाराव गथायजागोनहाय सच्चि रिल्सखौ नागिरदो माबाना होनांगौ हामबायसो बा बरिया बे माखासे सिख्लाफोरखौसो बुंगोन आं गासिबो सिख्लाखौ बुङा बे खायफा सिख्लाफोरखौ बुंगोन आं बर' सेंग्राफ्रानो गुफुर नांगौना गोसोम नांगौना खामथाबनाय नांगौना जोंखोलनाय नांगौ आग्लायलायनानै दं बड'लेण्डआव आयै जोंनि बर' जोहोलावफ्रानो बेसे हेन्डसाम बर' सेंग्राफ्रानो आयै बिबोनांफोरा बेसे मोजां जोंनो गोसोफ्रा बोरैबा मोनलायो दानि गोदान उजिनायफोरखौ बिबोनांफोरखौ नुयोबा गोसोफ्रा बोरैबा खायसि मोनलाय नोंसिना एसेबो खायसि मोनो आरोखि सिख्लाफोरना आयौ खिथुआवसो मेगनलाय नोंसिना खिथुआवसो मेगन बे खामथाबलायनाय खामब्रेंग्रा गोसोम लाहाखिफोरखौसो बाब सुम्बक बायदि बोबथाबलायथारगोन बाब आयौ मासेलै नोंसोरो गासिखौबो नांगौ बे माखासेखौसो होनदां बर' सेंग्राफ्रा प्रप'ज खालामोबा दाउला होनना रायो बेलेग हारिया प्रप'ज खालामबा आदा सना होनलायगोन आरोना बैसोरो बा नोंसोर बायदिनि थाखायनो जोंना बिबोनांफोरा हाबा जाखांनाय हिनजावफोरखौसो लाइन लासै दानिया मिथिगौना नोंसिनि थाखायनो जादों नोंसोरनो बै माखासे मानसिखौसो होनदां गासिखौबो बुङाखै बै माखासे सिख्लाफोरखौसो बुंदों आङो ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव थांनानै कमेन्ट खालामबानो जाबाय आरो शेयार खालामना हो लोगोफोर आरो चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो आरो बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो लोगोफोर आरो लाइक कमेन्ट होनो दाबाव आरो आंखौ हाजासे सापर्ट खालामदो आरोना लोगोफोर माबाफोर भुल जादोंबा निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आरोना लोगोफोर बाय लाभ इउ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन